পৰহি দিনাখন আমি আকৌ 5000 পোস্টৰ আমি এডভাৰটাইজ মুকলি কৰি দিম। खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बै भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन। आसाम पुलिसनि मोनसे गोनांथार आपडेट दा बे जाहैबाय आसाम पुलिस निउ भेकेन्सि दा गोदान भेकेन्सिनि थाखाय मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा आसामनि सीएम बिथाङा मोनसे गोनांथार फोसावदों दा बेखौ जोङो सावरायगोन। दिनै 3 डिसेम्बर 2025 दा दिनैनि दिनाव दा गुवाहाटीआव आसाम पुलिसनि जा एपइन्टमेन्ट राननाय हाबाफारि दा बे सोलिदों दा बे दिनावनो मानगोनां आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोनांथार फोसावना होदों दा बे जाहैबाय गोदानै 5000 आसाम पुलिसनि मोनसे पोस्ट दा एडभार्टाइजमेन्ट फोसावगोन दा बेखौ गाबोन एबा समफोरनि दिनाव गोदानै 5000 पोस्ट माने आसाम पुलिसनि दा बेखौ एडभार्टाइजमेन्टखौ होगोन होननानै फोरमायनानै होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा आसामनि सीएम बिथाङा फोरमायदों दि गासै 5000 आसाम पुलिसनि गोदानै पोस्ट दा बे जाहैबाय दिनै 3 डिसेम्बर दा बेखौ फोरमायदों 5 डिसेम्बराव माने गोदानै 5000 आसाम पुलिसनि पोस्ट ओंखारगोन दा बे खोथाखौ फोरमायदों। लोगोसेनो दा बिथाङा बुंदों दि गासै माने फंबाय बिनानावमोनखौ प्रेक्टिस खालामबाय थानो थिनदों एबा रानिं खालामबाय थानो थिनदों। मानो होननानै बुङोब्ला एडभार्टाइजमेन्टआ 5 डिसेम्बराव ओंखारगोन दा बिनि उनावनो बांद्राय गोबाव लायाबो जानो हायो दा बेयो मोनसे दा इन्टारभिउआ जागोन दा बे खोथाखौ फोरमायनानै होदों आरो बेखायनो रानिं खालामबाय थानो थिनदों मानगोनां सीएम बिथाङा। अब्ला जोङो 5 डिसेम्बराव दा एडभार्टाइजमेन्ट ओंखारोब्ला दा बेनि एप्लाइनि डेट एप्लाइखौ बोरै खालामनांगौ एबा मा क्राइटेरिया बेसेबां फरायनांगोन दा बैफोरखौ जोङो 5 डिसेम्बराव मोननो हागोन। दा बेथ' जों मिथिखायो अनलाइन एप्लाइसो जायो दा बेनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारोब्ला दा जों बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगोन दा बेखौ जों मिथिखायो। लोगोसेनो बेनि गासै डिटेल्सखौ जोङो मिथिगोन दा बेयाव आसाम पुलिसनिनो ड्राइभारनि पस्टआ बेसेबां फैगोन एबा एबिइउबिआव बेसेबां पस्ट थागोन दा बैफोरखौ जोङो 5 डिसेम्बर मिथिगोन। जुदि 5 डिसेम्बराव एडभार्टाइजमेन्टआ ओंखारो जों बेयाव गोदान भिडिअ लाबोबावगोन। अब्ला गासै फंबाय बिनानावमोननिसिम मोनसे खावलायनाय माने सीएम बिथाङा दा बेखौ फोरमायखाना होदों दि माने प्रेक्टिस खालामबाय थानो खिथादों माने रानिं खालामबाय थानो थिनदों। मानो होननानै बुङोब्ला एडभार्टाइजमेन्टआ फैगोन दा बेयाव मोनसे गुसुं समनि गेजेराव दा जोंनि रानिंआ खारनाया एबा जोङो क्लियार जाया एबा जोङो प्रेक्टिसा मोजां जाया दा बेखौ गोबाव सम नांगौ दा बेनिखायनो रानिं खालामबाय थानो थिनदों दा सीएम बिथाङा। अब्ला नोंथांमोना दा सीएमनि बुंनाय राव दा बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय था। ৰাতিপুৱা উঠিছো দৌৰিছো কষ্ট কৰিছো কিমান দিনৰ পৰা দৌৰা প্ৰেক্টিস কৰি আছিলো 3 বছৰ কোনে কোনে প্ৰেক্টিস কৰি আছিলে বাপৰে আৰু 2 বছৰ ঠিক আছে আৰু অকল 1 বছৰ প্ৰেক্টিস কৰি কোনে কোনে পালে হাত দাঙকচোন। তাৰ মানে 3 বছৰ সবে কষ্ট কৰিছে হয় নে নহয়। আজি 3 বছৰৰ পিছত অলপ সময় পিছতে আমি এপইন্টমেন্ট লেটাৰ পাম। মনটো কেনেকুৱা লাগি আছে কাৰ সবচে ভাল লাগি আছে মনটো সবৰে। আৰু আজি ঘৰত গৈ নিজৰ ভাইটি ভণ্টিক সকলোৱে ক'ব লাগিব যে আজি আমি এপইন্টমেন্ট লৈ আহিলো আৰু অহা 2 দিনত মামাই নতুন এডভাৰটাইজ দিব গতিকে আমি দৌৰা কাম চলাই থাকিব লাগে। অহা আজি গল কালি গল পৰহি দিনাখন আমি আকৌ 5000 পোস্টৰ আমি এডভাৰটাইজ মুকলি কৰি দিম। তাৰ মানে অসমত নিযুক্তি চলিয়ে থাকিব। আজি আমি পালো ঘৰত গৈয়ে ভাইটিক কম যে আজিৰ পৰা তই দৌৰিব আৰম্ভ কৰ কাৰণ এডভাৰটাইজ আৰম্ভ হৈ গলেই। আমাৰ বন্ধুসকলক কম যিসকলে নোপোৱা বুলি দুখ কৰি আছে যে তহঁতি চিন্তা কৰিব নালাগে আকৌ পোষ্ট ওলালে আকৌ চেষ্টা কৰিব লাগে। আৰু অহাবাৰ ইলেকশ্যনৰ পিছতো 1 লাখ গৈ 2 লাখ পাই যাবগৈ আৰু কিমান আগুৱাই যাবতো চিন্তাই নাই। আমাৰ সুবিধা ওলাইয়ে থাকিব।